आरो नैबेखौ नांथारगौ आरोना बिनि थाखायनो बिराद खस्थ' खालामनो गोनां जायो आरोना माने इउटुबाव बेखौ मोनाबा माने इउटुबाव इनकाम जाया होननानै बयबोथ' मिथिखायो आरोना दिनैनिफ्राय माने गोबां समनिफ्रायनो मिथिखायो आरोना माने जाय माने इउटुबार माने बेखौ मोनाबानो इउटुबनिफ्राय गरसेबो माने इनकामानो जाया आरोना। स' हेल' लोगोफोर गुड इभिनिं आरोना माने बिराद गोबाव जाबायमोन ब्लग लाबोयो ओमफ्राय दिनै नोंथांमोननिसिम माने मोनसे ब्लग लानानै फैलायबाय आरोना माने दा माने आंना मोनसे चेनेला माने आपडेट होग्रा चेनेला माने मनेटाइज जानानै माने एक्सचेन्ज फिनि एप्लाइ खालामनाया बिराद गोबाव जाबाय आरोना माने बेखौनो दिनै फैगोन ना फैयाखै माने सोंनो थांनो नागिरदों आरोना माने नोंथांमोनहा फारसेनिफ्राय नाय आरोना माने मोनगोन ना मोनाखै मोनदोंबाथ' नोंथांमोननो नुखागोन आरो माने मोनदोंबा नोंथांमोननोथ' आं बे भिडिअनि माबायाव देखायखागोन आरोना माने मोनगोन ना मोनाखै नायलांबाय था आरोना बिदिब्ला। ओमफ्राय नैबेनो जाहैबाय जोंनि गामिनि एल-पि स्कुल ओमफ्राय ओरैजाय सिदा थांबाय थानोसै आरोना ओमफ्राय ओरैजाय हाजोआ नै माबायदि नुदों भिउखौ खिथालाय नै बिदिब्ला लोगोफोर नायलांबाय थादो आरोना माने आं डाइरेक्ट दा सोंहैग्रोनोसै सोंनानै फैगोन ना फैयाखै बेखौ नोंथांमोननो खिथानोसै आरोना चल'। स' हेल' गाइस माने फाइनालि माने दिनै आंना गुगोल एडसेन्स फिना फैबाय आरोना माने साननै ना सानथाम जाबायमोन आरोना फैनाया नै बेनो आरोना नै बेनो आरोना मेन खारना माने इउटुबनिफ्राय आंनो माने लाभ लेटार हरबाय आरोना माने नै बेनो आरोना एबारनिफ्राय माने मिथिखाबाय आरोना एबारनिफ्राय मा जासिगोन आंनिफ्राय आं इउटुबनिफ्राय मा इनकाम खालायसिगोन मिथिखाबाय आरोना नैबेनोमोन नै बै फोथारनि न'आनोमोन आरोना माने नैबे फोथारनि न'आ बेनो आरोना बिनिफ्रायनो आं दा लानानै फैबाय आरोना नैबेखौ ओमफ्राय नै लामाया नायदो। दाथ' लोगोफोर माने आंनि गुगोल एडसेन्सआ फैबाय बेखौथ' आं माने नोंथांमोननो थाम्बनेल आरो टाइटेलावबो देखायखाबाय आरोना माने आरो इउटुबनिफ्राय माने इनकाम खालायनोब्ला माने नैबे बुस्थुआ गैयाबानो जाया आरोना नै बियो बे एक्सचेन्जआ गैयाबानो माने इउटुबनिफ्राय गरसेबो माने इनकाम खालायनो हाया आरोना माने दिनैनिफ्राय आंना माने इनकाम जासिगोन आरोना माने आं माने दा बेखौ आं खेवथ'वाखै आरोना बेखौ खेवनानै माने बिनि क'डखौ आं देखायनो हानाय नङा आरोना माने बेयाव क'डआ 6था क'ड थायो बेखौ माने आङो भेरिफाइ खालायनांगोन आरोना भेरिफाइ खालामनो माने खनसेयावनो खालायनांगोन आरोना खनसे नङाबा खनथामाव आरोना नैबेनो जाहैबाय जोंनि एल-पि स्कुल ओमफ्राय नै लामाया हाजोखौ नायनो हाजोआ माने खोबथेजोब्बाय आरोना दहाय माने स्रां स्रांमोन ओरैबो नायनो नै खोबथेजोब्बाय ओमफ्राय ओरैबो सेस बिनिफ्राय माने दिनैनिफ्राय माने आंनाबो माने इनकाम माने मान्थलि डलारल' इनकामल' खालायनांसिगौ आरोना माने मान्थलि डलार इनकाम खालायबानो जासिनो आरोना माने $100 माने बेंक एकाउन्टाव माने ट्रेन्सफार जायो आरोना नैबेयाव ट्रेन्सफार जाखांनानैसो बेंक एकाउन्टाव माने फार्स्ट टाइम माने नैबेयाव जागोरो आरोना माने एक्सचेन्जआव जागोरो एक्सचेन्जनिफ्राय माने बेंक एकाउन्टाव ट्रेन्सफार जायो आरोना बेंक एकाउन्टनिफ्राय ओमफ्राय आंनाव जासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय बेनोमोन आरोना दिनैनि आपडेटआ बिनिफ्राय नैबे बेयाव माने 6था क'ड दङ आरोना माने बेखौ आङो खेवथ'वाखै नै लाइन माबाखौ बोखावथ'वाखै नैबेनो आरोना बेखौ बोखारनानै दा आङो माने भेरिफाइ खालामसै आरोना नै जोंना बेनोसै आरोना गामिया माने नै सिम्पोल आरोना माने नै बारा गिदिरबो नङा फिसाबो नङा आरोना मिडियाम आरो जोंनिया माने हारसा बर' मिक्सार आरोना नै बियो फाइनालि माने नोंथांमोननि सापर्ट आरो माने आंनि नाजानायाव दिनै माने एक्सचेन्ज फिना फैमारबाय आरोना माने बिनिफ्राय आं दिनैनिफ्राय माने बेखौ एड खालायनानै लानोसै आरोना बेयाव माने 6था क'ड थायो बे क'डखौ माने आङो भेरिफाइ खालामनानै लानोसै आरोना बिनिफ्राय दिनैनिफ्राय माने डलारा जेसेबां जायो डलाराथ' माने इउटुबनिफ्राय मिनिमाम $100 नांगौ आरोना माने बेंक एकाउन्टाव हाबैनि थाखाय ट्रेन्सफार जानो थाखाय मिनिमाम $100 नांगौ आरोना आरो नैबेखौ नांथारगौ आरोना बिनि थाखायनो बिराद खस्थ' खालामनो गोनां जायो आरोना माने इउटुबाव बेखौ मोनाबा माने इउटुबाव इनकाम जाया होननानै बयबोथ' मिथिखायो आरोना दिनैनिफ्राय माने गोबां समनिफ्रायनो मिथिखायो आरोना माने जाय माने इउटुबार माने बेखौ मोनाबानो इउटुबनिफ्राय गरसेबो माने इनकामानो जाया आरोना दिनैनिफ्राय आंबो माने इनकाम खालायनो हासिगोन आरोना माने डलार मोनबानो जाहैबाय आरोना आरो गोबाङानो माने दासिमबो बेखौ मोननो थाखाय नाजाथाबगासिनो दङ आरोना माने बेखौ मोननो थाखाय बयबो माने नाजाथाबो आरोना माने ओमफ्राय बेखौ मोनबाथाय एसे माने नाजाथाबनाया खम जायो आरोना माने बिनि थाखाय खम जाहैयो नाथाय डलारनि थाखाय डलार बानायनो थाखाय आरो नाजाफिननांगौ जाहैयो आरोना आरो गोबाङानो माने
नैबेखौ मोनाखै आरोना दासिमबो माने नाजाथाबगासिनो दं आरो नाजाथाबबाय था आरोना माने जाय माने मोनाखै नाजाथाबबाय था आरोना माने नैबेखौ मोननो थाखाय बेखौ मोनबासो माने इउटुबनिफ्राय इनकामा जागोन नालाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जासिगोन आरोना माने आं नैबे बेयाव थानाय माने नैबे माबाखौ बोखाराखैना नै बेखौ बोखारनानै माने आं भेरिफाइ खालामना लाग्रोनोसै आरोना माने भेरिफाइ खालामनायखौ आं नोंथांमोननो देखायथ'ला आरोना माने बेखौ माने इउटुबनिफ्राय एसे पलिसि दङ आरोना माने बेखौ सिंनि क'डखौ देखायनाया एसे माबा दङ आरोना बेनिखायनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय आरोना माने नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय। दा फाइनालि आं नैबेखौ रिमुभ खालायनि आरोना नैखौ बिसिना लाग्रोनि माने बेयाव मा दं नायलांबाय था नैखौ बिसिनोसै आखाइ फारसेजों भिडिअ हमदोंना माने हारसिं नालाय नायदो बेयावनो दङ आरोना मेन बुस्थुआ बेयावनो दं क'डआ आइ सेस दा नै माने फारनैखैबो रिमुभ खालायखांबाय ओमफ्राय सिङाव मा दं नायनोसै नै बेनो आरोना क'डबा दंना गैयालै क'ड गैयाबाथ' सेस आरोना 6टा क'डआ थाथारनांगोन गैयाबाथ' लस जाथारगोन ना आंहा दंना गैया लोगोफोर कमेन्ट खालामलाय दंना गैया आंनिबा गैया खोमा नै लास्टनिया बेसे बेखौ बुंथ'ला आरोना नैबे क'डखौनो नांगौ आरोना नै दा नै ओरैजाय खालि ओमफ्राय नै माने आं खेवबाय आरोना नै नोंथांमोननो माने क'डखौथ' आं देखायनो हानाय नंला आरोना माने बेयाव 6टा क'ड थायो नै नायनानै ला आरोना नै बेयाव 6टा क'ड थायो नै बेनो आरोना क'डआ माने आं बेखौ रिमुभ माने ब्लार खालायना होनोसै आरोना बेनोमोन नै बे क'डखौ नांथारगौ आरोना माने इउटुबनिफ्राय इनकाम खालायनो थाखाय बिदिब्ला बेनोमोन जोंना न'आ नै दा ओमफ्राय आं फाइनालि न' मोनफैबाय आरोना नै दा माने न'आव माने आङो एड्रेस भेरिफिकेसनखौ माने साक्सेसफुल खालायजोब्बाय आरोना माने कमप्लिट जाजोब्बाय नैबे स्क्रिनाव नाय स्क्रिनाव होना होदों आरोना माने मोननैबो कमप्लिट जाबाय आरोना ओमफ्राय दा आङो डाइरेक्ट मोसौ लायनो थांसै दाने मोसौ लायनायाव नोंथांमोननो भिडिअखौ ससे देखायबावगोन आरोना नायलांबाय था एक्सचेन्ज भेरिफिकेसन कमप्लिट आरो एड्रेस भेरिफिकेसन कमप्लिट लोगोफोर बिराद गोबावनि उनाव माने दिनै ब्लग लाबोदों आरो नोंथांमोना माने आंखौ सापर्टखौनो खालामा आरोना ब्लग चेनेलाव एसेबो सापर्ट खालामा आरोना माने माबायदि माने नोंथांमोना एसे सापर्ट खालाम आरोना बेयावबो माने थाबैनो माने 1K खालामना हो बारा नांला माने अनलि 90 साबसक्राइबार नांगौ आरोना सापर्ट खालामना हो नै ओमफ्राय नै लामाया जोंनि लामाया नै बिदि जायो दैज्लांबाथाय बेयाव बुंनांला आरोना माने हाब्रुआनो हाब्रु एखेबारे अयथासार हाब्रुखा आरोना नै बेफोरनो जोंनि लामाया नै सोरबाफोर जुदि फैनो गोसो जादोंबा आंजों एखेबारे फैखानाङा माने हाब्रुखौ नायनानैनो फैखानाङा आरोना नै लामाफोरखौ नायनानै हाब्रुखौ नायनानै फाइनालि माने आंनि गुगोल एक्सचेन्ज पिनआ माने आंनि थाखाय आं नाजानायावल' फैयाखै दै माने बियो माने नोंथांमोननि सापर्टआवसो फैदों आरोना आंनि गुगोल एक्सचेन्ज पिनआ नै बेनो जोंना वाटार साप्लाइआ नै ओमफ्राय नै ओरैजाय लामाया ओमफ्राय नै जोंहा बुलानि न' ओरैजाय नै ओमफ्राय ओरैजाय बबाव थांनो गोसो थांनो हासिगोन आरोना ओरैजायनि लामायाव ओमफ्राय नैबेनो वाटार साप्लाइआ ओमफ्राय आं ओरैजाय मोसौ नागिरनो थांसै बिदिब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरोना नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय।